खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काजलगावआव बर' रेबग्रा जथुमनि बान्था गथायनाय हाबाफारि। गुवाहाटीनि फाङाखराव ग्रीन बासनि जाब्रबथायाव गोबां सुबुङा जोखोम जादों। आइनिफ्राय बांसिन सम्पति केसजों सोमोन्दो थानाय सानै एसीएस अफिसारखौ दिनै फिन सोंनाय फिननाय खालामगोन। गुवाहाटीनि बालुघाट ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। जरहाटआव इलेक्ट्रनिक्स श'रुमाव अर खामदों। गुवाहाटीआव घुस लानायनि दायाव सीबीआइआ डिफेन्स एकाउन्टनि मावख'गिरिखौ हमदों। मानासआव सोलोंथायारि दावबायनायाव फरायसाफोरनि साफारिखौ गान्दाया होसोदों। मणिपुराव 10 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बर' रेबग्रा जथुमनि गुबुन गुबुन आयदानि गासै मोन 6 थुनलाइयारि बान्था 2024 खौ गागि आफादगिरि राजेन बसुमतारीनि मासि दैदेननायाव मेहेरगोनां हाबाफारिनि जोहै दिनै 6 एप्रिल 2025 खालाराव चिरां जिल्लानि काजलगावआव गथायबाय। गथायनाय बान्थाफोरनि मुङा फारियै आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ आजावदों गागि लिरगिरि अनिला बसुमतारीया गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब दोंसे बेरेदनाय खन्थाइनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। बान्थानि थाखाय नोगोद 10,000 रां आरो गांसे मानबिलाइ होनाय जायो। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था। बे बान्थाखौ आजावदों गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब गोरलै बिलाइनि सायाव खुदिया लिरगिरि धरायना ममता बसुमतारीया। बान्थानि थाखाय नोगोद 25,000 आरो गांसे मानबिलाइ होनाय जायो। बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था। बे बान्थानि थाखाय गागि लिरगिरि भरदेब एबा प्रदीप कुमार बसुमतारीया आजावदों गाव सोरजिनाय सुंद' सल' भुटाननि नारें कमला। बान्थानि थाखाय नोगोद 10,000 रां आरो गांसे मानबिलाइ होनाय जायो। फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाइ बान्था। बे बान्थाखौ मोननो हानाय गागि लिरगिरि आरो रावस्लायगिरि रनि सांग्रां रामसियारिया आजावदों। बे बान्थानि थाखाय नोगोद 25,000 रां आरो गांसे मानबिलाइ होनाय जायो। भबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था। बे बान्थानि थाखाय गागि लिरगिरि बिपिन चन्द्र ब्रह्मनि गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब बोहैथि सानस्रिया सायख'जादों। बान्थानि थाखाय नोगोद 5,000 रां आरो गांसे मानबिलाइ मोननो हादोंमोन। अरुपगोरा बसुमतारी फावथाइ बान्था। बे बान्थाखौ गागि लिरगिरि बिरंजिया जे मोसाहारिया गाव सोरजिनाय सानमोखांनि जिनजिरि फावथाइ बिजाबनि सायाव मोननो हादोंमोन। बान्थानि थाखाय नोगोद 5,000 रां आरो गांसे मानबिलाइ होनाय जायो। मख'नो गोनांदि बर' रेबग्रा जथुमनि फ्राय लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्थाखौ 17 मार्च खालि मुम्बाइआव नाजावदोंमोन। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव देग्लाय 2024 मायथाइयाव गुबुन गुबुन बिथिङाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय फारियै गागि लिरगिरि अरन राजा बसुमतारी, उत्तरा बैसुमुतियारि, भार्जिन जेकबा मोसाहारि मोनखौ बर' रेबग्रा जथुमा मान बावो। बेनि अनगायैबो आगुनि साहित्य अकादेमि रावस्लाइ बान्था मोनगिरि मुस्रिमा प्रतिभा नन्दि नार्जारिखौ मान बावनाय जायो। गुवाहाटीनि फाङाखराव AS 202574 नाम्बारनि ग्रीन बासआ जाब्रबथाय जादों। मख'नो गोनांदि पल्टन बाजारनिफ्राय गणेशगुरिसिम थांनाय गंसे ग्रीन बासआ बांद्राय गोख्रैथिजों खारनायनि जाहोनाव फाङाखराव जाब्रबथाय जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे बासआव सा 40 दावबायारिफोर दंमोन। बेनि गेजेराव सा 10 निफ्राय सा 15 सुबुंफोरा जोखोम जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव बास सालायगिरि आरो हेन्डीमेन सानैबो जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे समाव गुवाहाटी नोगोरमानि ट्राफिक पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। आइनिफ्राय बांसिन सम्पतिनि केसजों सोमोन्दो थानाय सानै एसीएस मावख'गिरि धनबीर जुसुफ आहमेद आरो मासुम जुसुफ आहमेदखौ रबिबाराव पानबाजार पुलिस थानानिफ्राय गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआव दैथायहरनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला भिजिलेन्स बिफाननि मावख'गिरिफोरा सिगांनिफ्रायनो सानै गेजेटेड मावख'गिरिफोरखौ सानथामनि जिम्मायाव लादों। दिनै भिजिलेन्स टीमआ सानै बिदा फंबायखौ फिन खेबसेबाव सोंनाय फिननाय खालामगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सिगांनि नायबिजिरनायाव सानैबो एसीएस अफिसारनियाव गोबां हिसाब गैयै धोनखौ नुनो मोन्दोंमोन।
धनबीरनाव गावनि आयनिफ्राय 197 जौखोन्दो बांसिन सम्पत्ति दंमोन आरो मासुमनि सम्पत्तिया गावनि आयनिफ्राय 182 जौखोन्दोमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मासुम युसुफ आहमेदआ सासे सोरखारि मावख'गिरि जानानैबो भारतनि गंसे मुंदांखा IT कम्पानियाव गाहाय मासिगिरियाव दङमोन। थांनाय फेब्रुवारियाव आसाम सिबिथाय नेमखौ सिमफायनायनि थाखाय सासपेन्ड खालामजानाय जादोंमोन। बे समावनो धनबीर युसुफ आहमेदखौ 9 जानुवारि 2025 मायथाइयाव सोरखारि बिथोनजों दलगाव रेभिनिउ सार्कलनिफ्राय चामागुरि रेभिनिउ सार्कलआव ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। बबेखानि गावनि सिगांनि पस्टिंआव 2 बोसोर आबुं खालामनायनि सिगांनो गोजौ बिजिरसालिसिम थांदोंमोन। गुवाहाटीनि बालुघाट ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जादों। बे जाब्रबथाया सनिबारनि बेलासियाव गंसे गोख्रै खारनाय BR24GD 9491 नम्बरनि ट्राकआ जालुकबारिनिफ्राय खानापारा फारसे थांगासिनो थानाय समाव AS01 EB 6441 स्कुटार गारिजों सौग्रावदोंमोन। बे जाब्रबथायाव थैनाय सुबुंनि सिनायथिखौ डक्टर आमलान हाजरिका होननानै सिनायथिनो हादों आरो जोखोम जानाय सुबुंनि सिनायथिखौ अकिल अनिरुद्ध दे सरकार होननानै सिनायथि होनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला साखा खबनै स्कुटार गारिया ट्राकखौ बारलांनो नाजानाय समावनो सौग्रावनानै गारिनि साखाफोरनि सिङाव हाबदोंमोन, जायनि जाहोनाव डक्टर हाजरिकाया जायगायावनो जिउ गोमायो। बे समाव थैनाय सुबुंनि गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। जरहाट जिल्लायाव गंसे LG श'रुमाव रबिबारखालि गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे अर खामनाय जाथाया जरहाटनि भुराना बालिबादआव जादोंमोन। बे अर खामनाय जाथाया मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे अर खामनायजों गोबां लाख रांनि इलेक्ट्रनिकफोरा खामजोबदोंमोन। बबेखानि अर खोमोरग्रा बिफाननि गोख्रों नाजानायजों खामनाय अरखौ गोबां गोसारनायनि सिगां सामलायनो हानाय जादोंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीनि सतगावआव कन्ट्रलार अफ डिफेन्स एकाउन्टनि सासे मावख'गिरिखौ घुस लानायनि दायाव CBIआ खानाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। हमजानाय सुबुंखौ एकाउन्ट अफिसार मृण्मय घोष होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला घोषआ मोनसे बिल पास खालामनो थाखाय बिकास सरकार मुंनि सासे सुबुंनिफ्राय 2.72 लाख रां दाबिदोंमोन आरो बे रांनि बाहागो महरै 43,000 रां लाबाय थानाय समावनो हमनो हादोंमोन एकाउन्ट अफिसार मृण्मय घोषखौ। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि सिङाव दावबायारिफोरनि गारिखौ मासे गिदिर गान्दाया होसोनायनि नुथाया सोमोनांथाव। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि सोलोंथायारि दावबायनायाव मोनसे फरायसा आरो फोरोंगिरि हानजाया हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जजों हाबनानै जिब साफारि खालामबाय थानाय समावनो मासे गिदिर गान्दाया थिउरिया महर लानानै गारिजों फरायसा फोरोंगिरिफोर दावबायनाय हानजाखौ होसोफैयो। फोरोंगिरि फरायसा दावबायारि हानजानि गारिखौ रागा जोंनाय गान्दाया जोबोद गोजान होसोबाय थादोंब्लाबो गारिनि ड्राइभारनि हाखु-दाखु खालामनायाव फोरोंगिरि फरायसा दावबायारि हानजाया खुनुरुखुम जिउ रैखा मोनो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामायाव हरखाबै गान्दाया दावबायारिनि साफारि खालामनाय गारिखौ होसोनाय जाथायखौ नुबोगासिनो दङ। मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लायाव 4 एप्रिलखालि सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जरजुलुमै सासे दुथाङा जिनाहारि खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला जिनाहारि खालामनायनि उनावनो आइजोआ पुलिसनो खौरां हैनायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदोंमोन होननानै फोरमायदों। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिनि सिनायथिखौ पुलिसआ सिनायथिनाय जायाखै होननानैबो रिपर्टआव बुंदों। बेनि अनगायैबो पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला दुथांजों जिनाहारि खालामजानाय आइजोखौ दासान्दि जिल्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। जमी मादार्स एस'सिएशनआ बे जाथायनि सायाव गोख्रों अजद दिखांनायजों लोगोसेनो दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों साजा होनांगौनि दाबि दिखांदों। बेनि अनगायैबो आइजो ग्रुपआबो बे जाथायनि सायाव अजद होनायजों लोगोसेनो उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव बेबादि बार गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै सहायनो हायै गोख्रों राव बाहायदों आरो हिन्जावसाखौ थाबैनो फाहामथाय होनायजों लोगोसेनो जाथायनि बागै थाबैनो आयेननि गेजेरजों नायबिजिरनो दाबि दिखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।